ओइ सेंग्राफोर ओइ गोजौआव मा दंलै गोजौआव मा दं बैहाय हाजोआव ओमफ्राय जों दा मोनफैबाय आरोना नै हाबलांसै माने दिनैथ' महाशिबरात्रि नालाय खुलुमफैदों आरोना ना बाब नायाबो माथो डेन्जार दिनैसो नुफेरदों आं माने अमाबो दं लाङिनि अमा मा द्राय मोनफैबाय आरोना इउटुबारा थ' दा जों थांसै मन्दिराव जोबोर गोबावनि उनाव नामा बोरै खबर सबर गाज्रि दे Good evening guys, good evening. Đây babu. Hai. थांगासिनो दा माबायाव बै हाजोआव गाखोनो नागिरदों जों बेरायनो नागिरदों आरोना रामपुख्रि गाइस अभी हम लोग रामपुख्री पे जा रहा है जेबो जायो गाइस जों दा रामपुख्री थांनाय आरोना मन्दिराव मोनसे फिसा गामि दं बेयाव हाजोआव माने बे फुजा जायो बेयाव खुलुमनो थांगासिनो दङ बेनो आरोसै ना हरफोराव प्रग्राम जायो आरोना हरफोराव नायलांबाय थादो नङा होमबा आरो हिट जागोन ब्लगा आरो सिख्लाफोरखौ नुनो हागौ बायदिखौ लादोंना हाजोनि माबायानो बेलेगखा फिलिंसानो नङा होमबा आरो जों दा मा जागोन खोन्थानानै होदो एसे बांलादेश जाबावगोन बांलादु दिनै फार्स्ट टाइम जागोन आरोना बांलादु जागोन बांलादु फार्स्ट टाइम जागोन जिबनाव दा बोरै जायो गेलाबायबाथाय सेस आरो दिनैनिफ्राय खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया नायदो भिउसफोरखौ जों दा ओइ हाजोआव थांगोन नै बेहाय जों खालामना देखायहरनो र' बाबु रमि नैबे ना रमि ओमफ्राय नै रमि दा नै एसे सेन्सार ना दा रमि बेलाय थि दं बिरो आंना थि दं ओमफ्राय बेना ROMI नङा होमबा आंना थि लास्ट आं बिनि नामखौ रमिय'सो सानदोंमोन आं आरो गाइस जोङो दा हलि फुजायाव माबा मोनसे खालामनांगोन आरो प्लेनिं दं हिट जागोन एकदम दामाका मा खस्थ' मोनखायो आं सिदा खोथा मोनसे नेना थाबाय दा 14 ना 14निफ्राय आरोना 15 सलिड बिस जागोन सिख्ला आया खैबायदि है जेबो नङा नै बिबारफोर फैगासिनो खोमालै नै गाइस नैबे हाजोआव थांगोन जों दा नैबेहाय ओइलाय बैनिमोन ना हाजोआ ओइलाय बैहाय नैबे नुहुरनाय हाजोआव आरो थांगासिनो जोंलायलायनाय बिबार देखायलांनि दा नायदो हाबाखै खोमालै ओइलाय दासो फैगासिनो थांनानै नुमा खर' मा सिख्ला नै गाइस बिसोर माने सिख्ला होननानै नायदोंमोन आरोना खाथियाव देखायदो सिख्लायानो नङा खाथियाव देखायदो नै गाइस बिसोरखौनो एकदम नैबे फंबाय सानैयानो नायदोंमोन आरोना मोजांथ' दानि मोनसे गाइस दानि मोनसेलै आयौ होमबाबो बिनानावसो दानाव माने गाज्रि नोजोर नङा आरोना बिनानाव जों मोजां नोजोरजोंसो नायखायो खस्थ' मोनखायो आं नै मोनसिगोन नै ओइ 20K खालामनानै होदों आंनिखौ आइफन लानोसै आइफन जागोन मोनहांबाय नै 20K थाब 12K जाथारसिगोन एबार फैसा आरो 20K नङा फैसा मोनबानो होदो आरो गाइस जोंना फार्स्ट पेमेन्टआव मोनसे फिसा पार्टिबो दङ थाब माबा एसे सापर्ट नङा होमबा शेयर एकदम लाइभ कमेन्ट सिदानो थांजायो खोमालै ना दुब्लि बारिसिम थाङोमोन दङ लामा दंबाथ' नै जा मोनहांबाय दे गाइस नै आं माइक लानो सानगासिनो दङ खोमालै खोमा बबे जाथाय लामाया दोननांसिनोसै जों बै आवगोलाव दोनसै ना मानो नै मा होनो बेलाय
लागाव साबियानो गैया इखौनो नै आंनावसो दङ बेखौनो ओरै खालामखासिगौमोन आं बन्द' खालामदो माबा जायो बोरै बन्द जायो आया साबिखौबो खनदोंमोन आं माने थ' नायलांबाय थादो नङा होमबा एकदम सलि सिख्लाफोर नुगोन स्टेन्डफोर आया डाबल स्टेन्डसोबाव और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है थ' लोगोफोर जों बे गारियाव दाखालि 50 थाखा सोनानै दोनदोंमोन आरोना आसलथे बे फैसाया बोरै जाखो आं आसरित मोनबाय फिसा फिसा जालांजोब्बाय आरोना फैसाया केमेरामेन माबा साबिनो नै 50 थाखाल' सोदोंमोन जों बोरै इसां मेरला जाबाय ओरैबादि फिसा नोंसोरबो ट्राइ खालामनानै नाय फैसा 50 थाखाल' सोनानै दोन बेफोर गांसेयाव नै गांबेसे जादों बारायो आरो एरे जाहैदों माने फैसाया नै बे आरो जानला मोनला एरलाबाया नै बे एन्ट्रगि स्कुटियावल' एरो आरो माने उनाव बे गिदिर जाबाथाय जों आम्बानि जागोन आरोना आम्बानि जों नोंसोरखौ रेस्टुरेन्टाव सोहैगोन जाय आंनि भिडिअखौ नायनानै ओरैबादि मेरला एरलांबाय आरो माने दे थाबाय थादो बे स्कुटियाव नै नाम खोनायनानै ला मालिकआ नैबे नैलाय मालिकआ थाबाय थानोसै आवगायनोसै आं लाबाय आंनिखौ आया लाबावाखै माथो आङो फाग्ला बेखौनो लादों ओइ सेंग्राफोर ओइ गोजौआव मा दंलै गोजौआव मा दं बेहाय हाजोआव ओमफ्राय मा जाखो बिलाय मा भिडिअखौनो सिराखै जि मोजां गथ'फोरखौ सिख्ला गैगोना गैया होननानै सोंबाय मा जाखो बे दा दुब्लि थांनानैसो मोनहैगोन आरोना जों थांनाय जायगायाव माने जों फैदों दा मा नाममोनलाय गामिनि नामा रामफख्रियाव आरोना आं बारा मोजां मिथियाखै दा जों बेहायनो नाय नै फुरा गेटआनो मामा गयनि गोजाखा बेफोरसो गेट सोरगिदिं गयल' आरोना जानाय बानायलाय दा जोंना नै रमित भाइखौ भिडिअ बानायनो होनसै आरोना माने बेनाबो इउटुब चेनेल दं लागाव साबसक्राइब खालाय सियोब ना मा बुङो माथो होदो आं होनानै श्री श्री शिवा मन्दिर शिवरात्रि मेला वेलकाम बरायबाय मैथा अ 100 बारायदों फार्स्ट टाइम आं एकदम मा होनो मा माने एकदम खुगायावनो फैला जेबो आंबो बेफोरबायदि जायोमोन दा खालामदाव एसे जालांबाय आरोना होननायफोरा एकदम जा अन्थाइ गोजा नै एकदम गिदिर बल्डार ओमफ्राय बिजाय स्कुटि दं नैलाय अट' नैबिजा बे दं ओजा नै हाजोआवसो आरोना बे आरो ओजा नै गेट मोनसे दंबावोसो नै औवानि दानि जि मोजां सिख्लाफोर गथ'फोरखौ सोंबाय जोङो सिख्लाफोर गैगोना गैया होननानै भिडिअ केमेरामेन भिडिअखौनो सेरनो रोङासै ओरैबायदि आरोना जोंनो खुलुमनोसै सांगा बानायदों फार्स्ट मायो गेटफोरखौ सांगा बानायदों नै बिराद गोजौ गाखोबोबाय ससे जानांगौ ओरैनो बेकार थानायावलाय बानायजोबनांगौ रानि मा मेथाइ जाबोखो नोङो ओइ सेंग्राफोर गैगोना गैया ओइ नों सांखि नोंनि भिउआ डाउन जादों होननानै नों भिडिअखौ बन्द' खालामनाङा आरोखि होबाय था इसां होनो हायो होबाय था नायदो भाइरेल जागोन भिडिअआ नङा हलियाव मोनसे भिडिअ मोननै जागोन मोनसे आबिद फोननाय मोनसे बे भिडिअखौ आबिर फोननायखौ बानायखागोन हलियाव गासै मोनथाम मोनब्रै फैखागोन आरो ब्लगा ओइ रानि थांसै नै दखानफोरा लागाव बिजा गाखोनोसै खुलुमनांगोन ना दा नै नाया माथो मागुर देखायनो मागुर मोजां नुनो मागुर गायसै मागुर पानिपुरि दा जानांगोनलै ना मानसिखौनो नुना फैखादां मा मोनो होननानै सोंनो नागिरनायानो मा मोननोब्रा बिले ना बाब नायाबो माथो देन्जार दिनैसो नुफेरदों आं माने लाङिनि अमा मा द्राय ओमफ्राय नाया डाइरेक्ट एवखानाय आरो ना जासोबदो नालाय ना फ्राय ना एकदम बरसिजोबनांगौ हराव जों दानफिनसिगोन आरो ना आरो दावदै खेल 10 थाखानि 6टा मोनगोन नाम्बारनाय
लागायसिगोन जा जाथ्राय फैसा होखानांगौ आरो ना सिदा डाइरेक्ट नङा दा बबावबाबो जागोन सानदों माने एसे बबाव थागोनफ्रा थानोसै आरो ना सयथा ना दावदैया सयथा दे 12 लगाओ जोर लगा के चल रहे हो 12,000 दखानदारा बे आरो ना आसा खमसि बे जाबावनो दावदै फैद' थांनो बिजा दाय गेलेगोन दाय बेयाव फुरा स्कट हामसै होनांगोन बेयाव ना स्कट ज' होजोबनांगोनथ' आरो होमबासो सयथा मोननायनि आसायाव रानसै ओमफ्राय दावदैखौ दावदैखौ नामा खर' जागोन बियो स्कट गरम जायो आरो ना प्रग्रामा जोंनिथिं एकदम माने बाज्ल'ला सिला जोबनाय एकदम मोसाखावनांगौ गाइस मोसाखावनांगौ ना नोङो स्टेजआयनो दम दाय थांगोन र' मन्दिरा बेनो आरोना ओजों आवगायनिफ्राय देखायहैगोन बुंदो हेल' निउ ब्लगार माने दिनैथ' महाशिबरात्रि नालाय खुलुमफैदों आरोना ओमफ्राय दा दखानाव दुबलायगोनसै निउ ब्लगार मोनजोबगोन बे साबसक्राइब लागायसिनानै बेनि चेनेलखौ नामा दुबलायसिगोन होखाबाय एसे बेलेग दं नामा माने फैयाखै खोमा गोसथोनायफोरखौ लाबोफैयाखै नङा जों माने बुजिबाय बे आसलथे बे सिगमासो आरो ना मानसिया मोजांखौनो बुंमारदों नंगौ बे सिगमासो नैलाय बेनो मन्दिरा गायसोनालै लोगोफोर गायसोनबा एसे लाजिनाय नाङो माने आंना बांद्राय साबसक्राइब ओमफ्राय माबा गैयाना ओंखायनोथ' ओमफ्राय बिजा मा जायो बिजा ओंखाम ओंख्रि संग्रा खोमा दा नै या सांगा बानायदों बेलाय बे जराव बानायदो जों दा मोनफैबाय आरोना नै हाबलांसै माय बारनांदों फैनानै गोजोननाय मोनो माने मन्दिराव फैनानै आरो नैबेनो मन्दिरा इखौ लांफाबावोसो ओइ रमि दा गावनि बिमा बिफाखौ गोजानाव फरायनाय दिनैबो दा सोरबा आब' होनाबो रायलायाखोमा आदा होनाबो रायलायाखोमा आब' होनाबो रायलायाबो जानो हागौ अबा आदै होनाबो रायलायाबो जानो हागौ बेफोराव बिराद गिदिर गिदिर सोमोन्दो थायो आदा होननाय सोमोन्दोआ बिराद गिदिर आबै आबौ होननाय सोमोन्दोआ बिराद गिदिर आबै आबौबो थाङो मनसे बोराय नांहरबानो आइ पार्बती ना बानाय दे फिसानि आजा खुलुमखांबाय खुलुमखांबाय चलो जुथा गाननायदों नै सेन्देल आं गानखांबाय आरोना बोलो मन्दिरनि बुस्थु मोजाङै जानांगौ नै मोजां आरो बेमार जाबा हामो ओंखायनोथ' जों जादों मोजांनो माने दिनैनि ब्लगखौ बेहायनो फोजोबनो सानबाय आरो ना बिथाङा मा बुंनो सानो एकदम बरिया ना माने दिनै फार्स्ट टाइम नालाय फुजायाबो नङा होमबा आरो चेनेलाव गोदानबा मा खालामनानै होनांगौ खोन्थादो लाइक शेयार कमेन्ट साबसक्राइब नङा होमबा लागायसि एकदम जागोन गासिबो जागोन नोंसिनि सापर्टनि आसा 200 साबसक्राइबार जासिगोन थाब खालामनानै होबानो जाबाय बेनो हयसै दे बाय गाइस बाय